खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव डार्क सार्कोल एबा मेगननि गाहायाव जानाय गोसोम दागोखौ फाहामनायनि थाखाय नखरारि राहानि बागै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। जुदि नोंथांनाव गोजां बोथोराव डार्क सार्कोल जादोंब्ला बे नखरारि राहाफोरखौ नाजा। डार्क सार्कोल एबा गोसोम बेंखना खारगोन, मोखाङा जोंगोन। गुसु बोथोराव मेगननि गाहायाव थानाय बिगुरखौ गोबां समावनो गोसोम नुनो मोनो, जाय नोंथांनि मोखांनि समायना महरखौ खम खालामो। बे जेंनानि थाखाय नारिखल थाव, एल'भेरा, भेसलिन आरो हालदैजों नखरारि मुलि बाहाय। साननैनि उनाव फारागथि नुगोन। मोजां उन्दुनाय आरो थाजिम आदाराबो गोनांथार। डार्क सार्कोलआ मोनसे सरासनस्रा जेंना जाय गोबां सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैयो, गुबैयै गुसु बोथोराव। मेगननि गाहायाव थानाय बिगुरखौ गोसोम जानाय नुनो मोनो। गोबां सुबुंफोरा बे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जानो हागौ, नाथाय दा नोंथाङा जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया, मानोना जों नोंथांनो डार्क सार्कोलनि थाखाय नखरारि राहाफोरनि सोमोन्दै खोन्थानो थांगासिनो दं। बेफोर नखरारि राहाफोरखौ नाजानानै डार्क सार्कोलफोरखौ बिदाय हो। नारिखल थाव आरो एल'भेरानि मुलिया डार्क सार्कोलनि खमायनायाव गोबां गोहोम गोनां। नारिखल थावआव थानाय भिटामिन इ आरो फेटि एसिडआ बिगुरखौ मोदोम खालामो, जेराव एल'भेरायाव एन्टि-इनफ्लेमेटरि गुन थायो जाय मेगननि गाहायाव बुनायखौ खम खालामो। बेखौ बानायनो थाखाय नोंथांनो नांगोन 1 सामुस नारिखल थाव, 1 सामुस भेसलिन, खावसे सामुस हालदै आरो 1 सामुस एल'भेरा जेल। दानिया फैदो बेखौ बानायनायनि आदबखौ फोरमायदिनि। नोंथाङा गोथां एल'भेराखौ हानानै गंसे आइजेंआव बेनि गासै जेलखौ बुथुम। बेनि उनाव बुंनाय बायदियै 1 सामुस नारिखल थाव, 1 सामुस भेसलिन आरो खावसे हालदै होदेरनानै मोजाङै गलायना ला। हराव उन्दुनायनि सिगां बेखौ खेबसे मेगनाव फुननानै ला। फुंआव गुसु दैजों मोखांखौ सु। नोंथाङा साननैनि गेजेरावनो फारागथिखौ नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो मोजां उन्दुनो ला, स्ट्रेस खम खालाम, एलार्जिनिफ्राय गोजानाव था, पुष्टिगोनां आदार जा आरो मेगनखौ मालिस खालाम। बेफोर नखरारि राहाफोरखौ नाजा। बे राहाखौ आजावनानै नोंथाङा डार्क सार्कोल एबा मेगननि गाहायाव जानाय गोसोम दागोनि जेंनानिफ्राय उदां जानो हागोन। बे नखरारि राहाया नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।